आदा हेलो वेलकाम बैक माय यूट्यूब चैनल ना बयखौबो गुड मर्निं ना बयखौबो खुलुमबाय गुड मर्निं जोंनि गोजोन फुंबिलियाव ना हाय होनदो हाय होनदो दे होनदो हाय गुड मर्निं नाय गुड मर्निं होनदो गुड मर्निं ओरै अखा हागासिनो जों थिंजाय नायनो हागोन लोगोफोर देन्जार अखा हागासिनो आग्लासो गोरौखा आं देन्थायनि दं अखा हादों जिनो ना जोंनि गामियाव बै जाबाय नैबे फिसालानि बिमा अखा हादों नै अखा हादों लोगोफोरनो दैस्लुं थाजोबलाजोबबाय नै फिफाजों फिसाला लामा बेरायदों ओरै फुल दरखंना सायदोंमोन गैया ना थासो सायदोंमोन आं मैया ना बाथोन जागासिनो बोरो औ मासे दंबावो गैया नायानो नाङानो नायानो देरथ'वाखै गुड मर्निं दालि संदो दालि बायदि गोथाव गैया दालि बायदि गोथाव गैया ओरै लामाथिं बेरायनो थाङो दसे फिसालाजों लामाथिं बेरायनो थांनि जोंना अखा हानायखाय बोथोरा थान्दा जाथारदोंलै गायसिमा बे जोंनि न' बे गायसिमा आजा बिमाया ना सायदों ना नैबे फुल लामाथिं बेरायनो जोंना बेलाय जोंनि लामा बियो जोंनि लामा बे दैफिनजोबथारनाय थाबायगासिनो दं जों दा लामा फारसे थांगासिनो जों अमा सिथारदों नामा अमा सिथारदों सोरा औनि आबौआ थांबाय सोरा सिथारदों अमा ए थाबायगासिनो दं जों दा क'क्राझार टु सिम्बोरगाव थांबाय बियो सिम्बोरगाव क'क्राझार बे लामा क'क्राझार लागायलांबाय कमप्लिट गारिया होंगो दोंगो हाला बेरायनोल' फुंनिफ्रायनो बेरायनो लेंखायो फिसाजों फाग्लासो क'क्राझार बा न' दैयानो दैया भुटाननिफ्राय बोहैबोनाय बे दैया बैयाव न'खरसे न' दं di bawah kayak ada di bawah. Anak tahu apa sih Peter? Tahu lah masih ada nama apa sih? Kasih salah kasih.
Bosom, kamu 밤나니 비례볼로 실이 타이나는 살아 밀라포 जों दा थांफिनगासिनो न'आव ना फिसालाजों आंजों अखाबो हांबाय थाइफ्रिहांबाय दे ओरैनो हरदो दे ओरै केमेरायाव नाहर दे हाय गुड मर्निं होनलाय बयखौबो गुड मर्निं गोजोन फुंबिलियाव बेबादि बामनानै बेरायबोल' सिरियै थायो नों होनबा नोङो खेला गासिबो नै आरेङा देनजार थाइबाय फाग्लासो आरो माखासे सिरिबावबायसो सानसेयावनो थाइनै थाइथाम गाहाम सिरियो नारें जुमब्रा बिफां गाइसमोन जोंनि भिडिअआ बेखिनियानोसै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो गोदानाव चेनेलाव फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो जोंनि भिडिअखौ अननानै नायदोंब्ला बाय बाय एसेनोसै जै बन्दे मातरम बाय